आयु हाबाब मा दाबो फैया बिलाय नेबाय थागोन आं अराय सम अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोनाव नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला। ओइ फाग्ला मा मेथाइ खननाय जादों बिलाय? नोंखौ नेनो बाख्नायलांबाय आं बेखायनो मेथाइ खननाय जादों मिथिबाय। मानि एसेबां गोबावमोन? सुनो ओंखारनायखाय आं लिपस्टिकआव सुनानै दासो फैदों। आरो लेट खालामनो हायामोन हा? आरे खावब्ला मानो बुजियालै नों सिनो ओंखारनाय बेखायनो आं लेथ्रायाव सुनानै दासो फैदों होनबा मानो बुजिया? दे बुजिबाय दे। सना आं नोंनियाव मोनसे बुस्थु बिनोसो फैदों। मा बुस्थु बिलाय मा बुस्थु? मबाइल गंसे नांगौमोनलै सना प्लिज बायना होना। मिथिखायालै मिथिखा आं होनो हाखाया नों बिना लाब गैखाया। हा बिदिबालाय गारदो आंखो। दानि सिख्लाफ्रा बिदिनो माबा मोनसे मुवा बुस्थु बिना मोनाबाथाय गारखानायल'। औ गाराबालाय मा खालामनो? दे होमबालाय आंबो नोंनिफ्राय गोजानाव जानोसै दिनैनिफ्राय। दे जा आरो माब्लाबा आं साननानै नों गाबफिननो नाङा मिथिबाय? नोंबायदि नाफाम गेसावखौ साननानै गाबगोन नामा आं? नाफाम गेसाव संनो नोंलाय मा उरला? थांदो नों गावबा गाव नोंनिया आंनि थां। ओइ बाबा मा सिरि दिनैलाय? माबालै मामा। मा खोथा बुंनाय? आंखौ सासे सिख्लाया गोसोथोनानै गारबाय मामा। बेफोरखौनो टेनसन जाबाय थादों नों हा? बेफोरखौनो टेनसन जाबाय थादों नों? फरायना साख्रि ला होमबानो मोनगोन मिथिबाय? आरो जागोन नों मामा आं दिनैनिफ्राय फरायफिनसै। स्कुलाव मास्टारजों रायलायहैदो आरो एडमिसन खालामहैदो मिथिबाय? मास्टारजों रायलायहैफिनसै आं दिनैनो। थां फैसाया आरो दानो सिङाव दङ दानो थां।